खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 जुन रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय गिदिर साजा मोननांनो हागौ, गाज्रि सानजागोन। वृष राशि। गावनि मोजां मोननायजों लोगो मोनलायनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। मिथुन राशि। न'खराव गिदिर बिबान मोननो हागौ, मोजां सान जागोन। कर्कट राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांनो हागौ, गोसोआ असान्ति मोननो हागौ। सिंह राशि। लोगोथिनि गेजेराव नांलायनाय जानो हागौ, गोसोआ दुखु मोनगोन, गाज्रि सान। कन्या राशि। गोजान जायगायाव थांनो खाबु मोननो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन। तुला राशि। गोजान लामा दावबायनो मोनगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। मावनो लानाय खामानिफ्रा फेलें थांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। धनु राशि। खैफोद सोमजिनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मकर राशि। गोजौ सोलोंथाइ लानो खाबु मोननो हागौ, गुबुननो गियान होनो हागोन। कुम्भ राशि। बेफार फालांगि खालामनायाव खहा जानो हागौ, दुखुनि सान जागोन। मीन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोसोआ रंजाखांगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरो सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरो साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।